मा आइडिया बेलाय गाज्रि जानाय नङाथ' जेबो गाज्रि जाया दा जुदि जों गेहेखौ सिदा सिं मोनजायाबा खेंख्रा खालामना मोजानांगोन राहुल आंनि ब्लेक मानिया आंनि न'आवनो नोंखौ जेब्लाबो नेबाय थागोन नों गजासिम नेबाय थागोन माबोरै खिन्थाबावनो सना नोंखौ आं मोजां मोनो माबोरै फोरमायबावनो सना नोंखौ दि गोसो थोयो आंनि खायदाखौ आंनावनो बाहायदों मोजां जादों जोबोद मोजां नै दानस्रां फिसा खामानियाव थांनांसिगौ थाब ओंखार नों गावखौल' सानो आफा मालायनि खोथा जेबो साना जोंनि गासिबो सिमांखौनो सिफायजोब्बाय नोंनो आंनि धोन आफा नों आंनिफ्राय बे धोनखौ सेनो नाङा आफा राजा बिफा बेवाइफोर बे आइखौ बे न'निफ्राय दानो होखारहर बे आंनि आदाखौहाय सोबादों बेबायदि रान्दि मानसिखौहाय बेयाव दोनबाय थानाङा लिंसार आरो माइकेल बे मानसिखौ होखारहर नैबे राहुलखौ मिथियाखैथ' बिनि न'खरखौ सिलिंखार खालामजोबगोन आं मोनथायनांगौ नोंसोरो मोनथायनांगौ फै गासिबो फै नों माने जोंखौ गोदाव सोराव खालामलांखो बे जिउआ दानो दं दानो गैया जेंसि जेंला दं बयनाबो नोंसोर मा मोनथिनो संसारा गावबा गाव सोर खिन्थाबावनो बे जिउआ